जों पुलानो सानाय हामजमाव सिनियानु के बरनो फाचा बिसास खामानि जाया वानसुनादि आकगनो तांगै हिनकाय जत बरनो ताकलाय खारसि मेला तंथक साथके बेराय लाखिया हाइपनो आबुनि बिसिं बिसिं कपाल बिरमान मानाय मानै दंगो आबों खा खरकसा बुरै ताकलाय खारसि मेला बेरनिया बागै बिनि बयफ्रेंड एबा हामजमा चलानि नगबारा थांगा आगरतला बा तामा सानाय बरक थिगनो आ सालो खारसि मेला बेराखिया आबुनि हर हिनकाय चला अब बुरनो ए टू जेड फुल एबीसीडी पर वई आबुनि नेक्स्ट डे हिनकाय चला अब बुरनो ब्रेकअप एबा याकारि रिखा ते ओ चलानि मुं अंखा मनीष देवर्मा आ बागै बुरै तिनि साकबाथां बिनि लाइफ स्टोरी शेयर खाकिया ओ चला बाहागि बनो थंका आबरक फादि हिनके जों तिनि क कलगमाना चिकनसा कबय सानाय आ बागै जत बिसिनि कक सायमाना हिनकाय ए सिक्रेट लाइफ दारि चैनल पाथे जरा काहामगे नायदि काहामगे बुजिमानाय सिगां सिनेमुं सानाय चनो ओस्टोरी रहरनाय बोरनि मुं सामप्ले जे चलानो एक्सपोज खाना थां दङ चलानि मुं अंखा मनीष देवर्मा खनाय कसा खाजाक चिनि थानि ओ चलानि जत पुरुब दङ हाइपनो जों आमसो फनुंना थांया फादि जों ताबुक अब बोरि बाहागे दंगि चाय याकार कलांसाका आबो साइमान लायनो पुलिस सिगां चलाबाय बोरै बरक फेसबुक ते सिनिलाय नाम्बार नाय कक्साय टंका आबो हाके सालनि सालताम कक्साय तमा जरा सालजा चला अब बोरिनो हामसेको हनै साका आ बगे बोरिबो सालनि सालताम कक्साय टमनि बखामानै ओ चलानि हामसेमनो गसिरिखा आपुरो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बर खरनि पास्ट प्रेजेंट फ्यूचर नि कक कबामा सालाकिया माने गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नि कसारो जे कक तमनि आबो जतो कक सालाकिया फोंदि बर सारै फोनतै आबो हाकेनो बरनि हामसेमा 20 डे एबा 20 दिन अंखा आ जरा चला अब बुरिनो साका नोंखाना खारसि मेला नायना दा हिनकाय आनि बारो फादि जों जतो दल बाक्साकाय हरो बेरने हनै दंगो चला आबो हायसाका आपुरो बुरै ओ चलानि आति कौनो खनाय बुरै साका नायनाले मुचुंगो हाइपनो निनि दल रनो बेलाय लाचिब्लासा बोरनि कौनो खनाय चला ताइसा साका कोनो उन्या फादि नोंबा बुइदा आनि गर्लफ्रेंड जेबला कोनो उन्या फादि जतो दल बाक्साके बेराय लायनो चला आबो हायसाका आबागे बोरिबो नान्या मुचुमानि बाय इ आको फायनो हनै गसिरिका ओ चलानो आबोनि नेक्स्ट डे हिनके तेतामो साचिनै ओ बुरि थांगा बिनि हामजमा चलानि नगबारा आगरतलावो आबो हाके सारिक सानजावो बरक जतो दल पालबाक्साके खारसि मेला थांगै बेराय लाखिया ओलो खारसि मेला नायबाय हरनि 11टाव बरक नगो फिरका आबागे बोरिबो बिनि हामजमा चलानि नगबारा थुना थांगा आ हरो चलाबै बुरै बर खरनि माइति चाइ बेट गाछौनो रकलाकिया सरी तिले चाया माइमुइ चाका तैनेखा ओलो थुना रकलाकिया गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कासे बेटवो आ जरा हिनकाय तेतामो साचिनै बुजि खाना बला लेजेंड रक हिनकाय आं साया सेकानो काहामके बुजिमान खाना आ जरा तामंग लाखिया तेबो जोंबो साइरिनाय आ हर थुना जरा चला ए टू जेड परिना बागै बोरिनो लगिसानका आ बागै बोरिसाका आबो काहाय हर कुथुको ए टू जेड परिमा चाया नांकै ओलो परिनाय बोरैनि आति कौनो खनाय चला साका नों आनो हासे हामसगिया आ बागैनो आं बाय बाक्सा ए टू जेड परिया चला आतिके सावै जलि जाखा आ जरा बोरैनि थानि ते कुनो ऑप्शन करिया आ बागै आ हर कुथुकोनो खरनि लगी बाक्साके गोबामा समाय हिरलाखिया आबोनि ओलो हिनके तेताम साजने ए टू जेड बुमबाम आबोनि नेक्स्ट डे बुरै फुंनि माचे बिनि पारा एबा बिनि नगो थांका ओलो बुरै बिनि नगो थां सगिके ओ चलाना कल खाइमनि कल वेटिंग मानका हाइपनो बुरै कुनो हामिया वानसु येवने चुपचाप तंका आबोनि स्रापचा तमा ओलो बुरै बिनि फेसबुक कासे फोटो अपलोड खाइरिखा बो आ चलाबाय खारसि मेला बेरायमानि फोटो ठीक आबोनि 20 मिनिट एबा 20 मिनिट ओलो आ बोरिनो खरकसा सिनिया बुरै बार बार टेक्स्ट मेसेज खायै ओ बोरिनि फोन नम्बर सानसुका तै आ बोरै आबकिया बया ओ चलानि फार्स एबा पुलानि गर्लफ्रेंडसि आ बागै ताबुक प्रेजेन्टनि बुरैबो बार बार नम्बर सानजमा बागै लासो हिनकाय बिनि नम्बर रुइरिखा आ जरा हिनकाय तेताम सानाय बोरै बोरै फोनदि गोबांमा काहाम हामिया कक सालाकिया आफुरु ओ पुलानि बुरै साका आं बबाय हामजामानि 3 बोसोर ओंखा नों तांगै आनि चलाबाय बेरायथं नों लाचियादा आबो काहाय कक साय बोरै वालायनानि चेंखा आ बागै बरक डाइरेक्ट ओ चलाना कल खाय कल कॉन्फ्रेंस खाय कक साका नों ताबुक साबोन हामजाक साबोबाय तंनाय सादि ओ बुरै खरंनि आतिखे ओ चलाना कक संका आ जरा चला बिनि पुलानि बुरैनो एक्सेप्ट खायो जे खारसि मेला थांनाय बुरैनो खाय ब्रेकअप एबा याकारि रिखा आ जरा जे याकार जानाय बुरै साका नों ता मुसक सालाकसा नों बा आनोखाय निनि गर्लफ्रेंड करै निनि बुरै करै हनि जे समाय ताङै साबला ताबुके बो जागनै बुरै फाक्या आपुरो ओ चला तेसा साका है सिनाल नों गाय सिनाल ताइ करिnya आं नोनो कुनो दिन हामसागु हनि सामान करै नों से बेरनिया बागै आनि बाराव फाइबला चला आबो हाय कक साय अब बोरनि मंग हामिया कक से कुतुक सुगा
Bagi beri tini sakbai tang bini usturi jono share khakya o chela Monish Debroma bini life no bahagi nosto khakya aborok. Video ni paithago chung abono sanai kebono phacha bisas khaimani chaya o bisas khaima bagino tini abo hake hamya jaka kubulei hamya jaka kalania nango o ustri no khanai baksa legend tiprasa chela rok wansukui tongkhana khoroksa chelani seklai tongmani sai chung single tongo chung mai phano phadi nei akabo just phanche video no pathi jora naiman bagi belai belai hambai.